नैबे पाटगावनि खाथि बे रानि खालायस्रि फोथाराव माने जोङो दिनै बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि जथुम्माखौ जोङो क'क्राझार जिल्लानि सिङाव बे पाट गामियावनो खुंनो लाहार फाहार खालामदोंमोन। आरो बेनि जोङो गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जाबाय आरो बे गाहाय खुन्थियाखौ आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मनि आखाइजोंनो बेखौ दैखांनाय जादों। आरो दिनै बे गोथार बुब्लियाव गोबां बाहाय जोंहा दैदेनगिरि बिथांमोन नुजाफैदों, थुनलाइगिरि बिथांमोन नुजाफैदों। बेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन हारिमायारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनहा नुजाफैदों। दा जोबोर गोजोनथाव बाथ्रा, जोङो आसाम सरकारनि बा सेबा आरो हायार सेकेन्डारिनि आनजादखौ नायनानै जोङो जुदिव 10, 11, 12, 13 फेब्रुवारि खालि जोङो लादोंमोन, नाथाय जोङो बे आनजादनि थासारिखौ नायनानै जोङो एसे फासयनानै जोङो 23, 24, 25, 26 बे सानब्रै हाबाफारिखौ जोङो लाबाय फेब्रुवारि दानाव। आरो बेवहाय जों आसा लाखिदों जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो दिल्लीनि सासे मुंदांखा थुनलाइगिरिखौ जोङो बेवहाय हांख्रायदों आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ आरो गुबुन गुबुन जोङो थुनलाइगिरिफोरखौ बेवहाय जोङो हांख्रायदों। आरो लोगोसे जोंहा माने देग्लाय बेयो माने जोंनि बे टार्मनि जिथु बर' थुनलाइ आफादनि जोबथा मोनसे टार्मिनेटिं सेसन आरो बे बिराद गुरुत्तपुर्ण, बे गोनांथि जथुम हिसाबै थान्दै मेला बेवहाय जागोन, खुंफुंनाय जागोन। बेनिखायनो जोङो आसा लाखिदों जे जोङो बेवहाय गोदान कमिटि दानानै गोदान आफादगिरि, गोदान गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव फैनायफ्रा दिनै बर' राव थुनलाइ जौगानायनि थाखाय बिथांमोना गोदान सानस्रि आरो गोदान सान्थौजों जाहाथे खामानि मावनो हायो। दानि इनफरमेसन टेक्न'लजि आरो दानि डिजिटेलाइज मुगाजों जाहाथे खारफानो हायो। आरो फैगौ समाव जिथु नेशनेल इडुकेसन पलिसि, जिथु माने हारिमायारि सोलोंथाइ खान्थि बाहायनो थांगासिनो दङ, बेजों खारफानो हायो। आरो जोंहा गोबां बर' बिजोंनि खामानि मावनो गोनां दं, कलेजनि प्रभिन्सियेलाइजेसननि खोथा दं। आरो जोङो नर्थ बेंगलनि आलिपुरदुवार इउनिभारसिटियाव जोङो बर' डिपार्टमेन्ट खुलिनायनि लाहार फाहार